खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 17 डिसेम्बर बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा नखरनि हाबाफोरखौ बिबान लाना मावलांनांगोन, जिरायनो सम मोननाय नङा। वृष राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिनो हागौ, खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। मिथुन राशि। गोजौ सोलोंथाइ लानो थांनायाव जेंना नुजाथिनो हागौ, गोजौ फारसे दावगालांनो गोब्राब जागोन। कर्क राशि। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन, दाबसे जायगायाव थाथेरनो सुखुनाय नङा। सिंह राशि। थांखिसिम सौहैनो थाखाय गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ, गोसोआव नाजाथाबनाय थानांगोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि आंगोजोंनो थगायजानो हागौ, गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। तुला राशि। नोंथांनि मावनो लानाय हाबायाव गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ, गाज्रि सान। वृश्चिक राशि। थांनो गोनां नङाब्लाबो गोजान जायगायाव दावबायनांनो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। धनु राशि। गावनि आंगो लोगोफोरजों सम बारहोनो हागोन, रंजा खुसिजों सान बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा ओरैनो थानो गोसो जानाय नङा, खामानि मावनो गोसोआ थुलुंगाखांगोन। कुम्भ राशि। गोबावनिफ्रायनो आसा खालामना थानाय सिमाङा फैमाल थांगोन, गाज्रि सान। मीन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जानाय नङा, रांखावरि खहा जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।